बाक्सानि मोननै जारिमिनारि जायगाफोरा गोमालांनो हमदों। दिनैसिमबो जौगाखां बिथांखिफोरा सौहैनो हायाखै। आहम खुंथायनि समाव देवालया लुफुंजादोंमोन, नाथाय दिनैसिमबो जौगाथायनि मोखांखौ नुनो मोनाखै। मोनबो सरकारि बिथांखिफोरानो देवालयसिम सौहैयाखै। बाक्सा जिल्लानि मुसलपुर महकुमानि साखाथियाव थानाय श्रीपुर देवाराव थानाय बे देवालया आहम खुंथायनि समावनो गायसनजादोंमोन। बै समनिफ्रायनो बे देवालयाव आसारखान्थि बायदियै दुर्गा फुजा आरो काली फुजाखौ खुंबोबाय थाबोदों। थांनाय 127 बोसोरनिफ्रायनो श्रीपुर देवनि रायजो राजाफोरा आसारखान्थि बायदियै दुर्गा फुजाखौ खुंबोबाय थाबोदों। नाथाय बे जारिमिनारि देवालयखौ फोजौखांनायनि थाखाय सरकारा जेबो राहा लायासै। बेनि अनगायैबो थांनाय बोसोराव रायजो सरकारा गायसननाय आसाम दर्शन बिथांखियावबो देवालया सोसनजायासै। देवालयनि मेल खुंग्रा न'नि थिंफोराबो गब्लंजोबनो हमदों। संरैखाथिनि आंखालाव बायलांनो हमदों देवालया। ओनसोलनि रायजो राजाफोरा देवालयखौ फोजौखांनायनि थाखाय रायजो सरकार आरो बिटिसि सरकारनिसिम गले गले खावलायहरदोंमोनब्लाबो दिनैसिमबो जेबो रोखोमनि जौगाखां बिथांखिफोरा सौहैनो हायासै। देग्लाय बे देवालयाव गा 127थि दुर्गा फुजा खुंफुंनो साखाफारा जादों। आथिखालनि बिटिसि खुंथायनि बिबानगिरिया जारिमिनारि देवालयखौ फोजौखांनो थाखाय रांखान्थि अनसुंथाइ होगोनखौ रायजो राजाफोरा मिजिंथिनाय फोरमायो। गुबुन मोनसेया जादों जिल्लानि सोनाब बाक्सा मौजानि गोजाम श्रीपुर गामियाव थानाय गोजाम श्रीपुर देवालय। खमैबो 300 बोसोर सिगांनो बेनि गोजामसिन थागिबि हा जावनायाव बोखांनो हानाय मोनसे देवीनि मुसुखाखौ राजा चक्रध्वज सिंहआ दान होनाय हायाव बे देवालयखौ गायसननाय जादोंमोन। बे देवालया अरायसम गुबुन गुबुन जायगानिफ्राय दावबायफैनाय सुबुंफोरजों बुंफबनानै थायो। नाथाय रांखान्थि आरो फोजौखांनायनि आंखालाव बे देवालयाबो बायलांनो हमदों। बाक्सानि गोजामसिन जारिमिनारि जायगाफोरनि फारसे गंफ्रोमबो सरकारा गोसो गैयै आखु दिन्थिनायाव रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो बे गंनैबो देवालयखौ फोजौखांनो आरो गाहाम संरैखाथिनि राहा लानो थाखाय सरकारनिसिम दाबि दैखांदों। देवालय बेखौथ' 173 बोसोर जाबाय गायसन जानाया, नाथाय दासिमबो सरकारनिफ्राय जेबो माबा मोनाखै, अनसुंथाइ मोनाखै आरो। मा अबस्था दं दा? दाथ' बे न'खौ बिनि जराजीर्णआव जेबो गैया आरो गंसे जों एसे माबानिफ्राय मा होनो एसे मोनदोंमोन 5 लाखनिफ्राय, बेबो दा माबा जाना आद्रा जानानै दङ। नाथाय बिनि राहाया मा? जों बोरै जोंथ' सब माबाफोरनो होदो, जेनेबा एमएलए फोरनोबो होबाय, एमपिबो थांनाय बोसोर जिबिलाक बारग'लांबाय, बिसोरखौनो माबा खालामाखै, रेसपन्ड होआखै आरोखि। दा नोंथांमोना माबायदिहाय बे फुजाखौ सामलायगासिनो दं? माबा गामिया माबा दङ, दा दक्षिण बास्का गामि गैया होनबा 65 जा माबा दङ, सुपा दङ आरोखि। बेनिफ्राय जोङो न'खरसेयाव 20 रां खांनानै जोङो एखदम खुनु मथे माबा फिसायैबाबो थेलेबलेबाबो जों खुंगासिनो दङ आरोखि। बे बिथिङाव सरकारखौ मा खावलायनो सानो नोंथांमोना? सरकारखौथ' जोङो जोंनि अबस्थाखौ जों देखायबायबो, देखायनानैथ' जेबो गुरुत्त' होआ। जों जेनेबा दानि सोलिबाय थानाय EM बिथां ब्रह्मनोबो जों माबा बुंथिबाय, दाख्लैसो जोङो लाइजाम हैबाय, लाइजाम मोननानै एसे जोंखौबो नायफिनदो होननानै जों माबा नायनि आरो एसेबां बोसोर मानो थानाय आं मिथियाखैमोन ना, बिदिसो होनदों आरोखि। मा खावलायनो सानो नोंथांमोना सरकारखौ? जोंथ' दा नै जेरै माबा दा नै फुजा सफैबाय, दा बे SOPखौ जों माबानानै मानिनानै जों थेलेबबाबो खुंनो सानदों आरोखि। सानबेसे खुंगोन? 3 जागोन आरोखि। 3 खुंगोन? औ 3 खुंनो सानदों थेलेबलेबबाबो। दा बेयाव माबा दङ, मा होनो बलि प्रथा दङ, बोरमा, हांसो, फारौ, बेफोरखौ जों दानो आरोखि। देग्लायबो जों दानो सानदों आरोखि। डिसिनिफ्राय माबा लानानै SOPखौ मानिनांगोन जों, बे मानिनानै जों देग्लायबो थेलेबबाबो जों फुजाखौ जोङो होनो थाखाय थियारि जागोन। जों उन्दैनिफ्रायनो खोनानाय बायदिब्ला जों 300 बोसोरसोनि आवगायनो गायसनजादों होननानै जों बुङो। लिरनानै दोनलांनाय बायदिब्ला 1917निफ्राय 44नि गेजेराव बे मन्दिरखौ रुद्रसिंहनि दिनाव गायसनदों होननानै जोङो मिथिनो मोनो। बे मन्दिरनि गुबै जिथु हाबाफारि, बे माबायदि माबा मोननो हायो? बे मन्दिरनि जि गुबै हाबाफारि बायदियै जों दुर्गा फुजा, सेमा फुजा आरो बेनि अनगायैबो मागो फोरबो, बैसागो आरो अम्बुबासिनि जि खुदि, बेवहायबो जोङो फोरबो बायदियै जोङो खुंथायखौ खुंनाय जायो। गुबैयै बेवहाय मा फुजा होयो? गुबैयै जोङो दुर्गा आरो
माने कालि फुजाखौ जोङो फोरबो हिसाबै जोङो खुंनाय जायो मन्दिराव मा जेंना नुजाथिना दं दा मन्दिरावथ' जोंहा जेंना बायदियै दा जोङो मन्दिरनि जिखिनि जों मुकुट मन्दिरनि मेइन मुकुट बे मुकुटनि खामानिखौनो जोङो गोबां रांनि माने गोनांथिनि थाखाय जों बेखौ मावफुंजोबनो हायाखै जोङो सरकारनिफ्राय जों बेबायदि माने रां माने मोनफुंनाय जाया दैनि जेंना दङना बेवहाय दैनि जेंना जों बेवहाय जोङो दंखलनिफ्राय जि दंखल गंब्रै दङ बे गंब्रै दंखलजों जोङो दिहुननानैसो फुजा नायनो फैनाय बेवहाय खुलुमनो फैनाय रायजो राजानो जों लोंहोनाय जायो नाथाय बेबायदि जोङो पाब्लिक हेल्थ बेबायदि बहायनानै होयोब्ला मोजां दैखौ जों मोनगोन होननानै आसा खालामो बे गंब्रै दंखलजों थोजासे जायोना दैया बे जाया जों आरोबाव जोङो बायनानै जोङो लाबोबावो बे बायनाय दैखौसो जों होनो गोनां जायो हान्थामेलानि राहा लामाया हान्थामेलानि राहाया नै ओजोंहाय कदमतल टु भालुकदङा नै ओजों सानजाथिंजाय माने बर'मा टु भालुकदङा बे मोननै लामाजों जोंनि नै पुरान श्रीपुर देबालयनि लामाया बे दा हमनानै ला 1947 मायथाइयावनो जोंहा भारतआ उदांस्रि जादोंमोन बे भारतआ उदांस्रि जानाय समनिफ्रायनो दिनैसिमहालागै जोंनि बे जोंनि गामिनि जि बे देबालयाव फैनाय लामा बे लामाया सिगां जेरै एरैनो दङ एसे आवगाय जोंनि सोनाबथिंजाय थाङोब्ला मोनसे जानाव दलं दं काटनि दलं दं बे काटनि दलंआबो बियो बायला जिला जानानै दं आरो जेन बेखौ सरकारा बे पुरान श्रीपुर देबालयाव फैनो हानाय बायदियै जात्रिफोरा मोजाङै फैनानै मोजाङै खुलुमलांनो हानाय बायदियै बे लामा आरो दलंखौ थाबैनो खालामनो हायो बेनि थाखायनो जोङो माने अनुरद खालामो कारेन्टनि राहा लामा दंना बेवहाय कारेन्टनि राहाया दङब्लाबो बेखौ सरकारि भाबै जों बेखौ खालामनानै लानो हायाखै कारेन्टनि राहाखौबो जेन सरकारा एसे माने राहा खालामनानै होयो जोङो फुजा समाव जों जेनेरेटर भारा लाबोनानैसो जों बेवहाय फुजाखौ खुंलांनाय जायो सरकारनि अनसुंथाइफोर मोनदोंना सरकारनि अनसुंथाइ गोदो जोङो 1982 मायथाइयाव जोङो एसे एजिपिनि समाव रेखारानि दास बर'आ होनायखौ जोङो नै सभागरनि मुङै होनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन एसे एला ओरैनो हरो 50,000 बा 1 लाख बेबायदिनो होयो खिन्थु नैबे बाराव 2019 आरो 20 मायथाइयाव आसाम दर्शननि मुङै माने 10 लाख रांखौ मोननायनि थाखाय बारग' MLA मनेस्वर ब्रह्म बिथाङा जोंनो हमनानै गालांदों जों दा बे रांजोंनो दा जागायगासिनो दङ आसाम दर्शननि मुङै जि भिजिटर रेस्ट रुम आरो माने टयलेट बेखौ जोङो जागायगासिनो दङ गंबेसे गामि लोगो नांनानै बे फुजाखौ होयो बेखौ जोङो मोनथाम मौजानि जि 80सो गामिजों जों बे फुजाखौ जोङो खुंलांनाय जायो बे मौजाया मा बे मौजाया गिबियावनो जोंनिया पश्चिम बासखा खाथिजों नमाथि बासखा एजों नमाथि मौजा एजोंहाय दक्षिण बासखा बे मोनथाम दा बेबो मन्दिर बबाव दं दा बेयो पश्चिम बासखायाव दं पश्चिम बासखानि माबे गामियाव बे मन्दिरा दङ पश्चिम बासखानि माबे गामियाव पश्चिम बासखानि पुरान श्रीपुर गामियाव सरकारखौ मा खावलायनो सानो बे बेलायाव सरकारखौ जों खावलायनो सानो गुबुन गुबुन मन्दिरफोरखौ जेरैबायदियै माने सरकारा नायफिनदों जोंनि बे पुरान श्रीपुर देबालयखौबो नायफिननानै एसे माने साब सिखन खालामनानै होयो बेखौनो जोङो खावलायनो नागिरदों आरो